BTCৰ উন্নয়নৰ শান্তি BJPৰ হাতত আছে। BTCৰ BJP দলৰ বাদেও কোনো দলে উন্নয়ন আৰু শান্তি আনিব নোৱাৰে। অকল BJP দলৰ দ্বাৰাই BTC অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজৰ বিকাশ সম্ভৱ। এই কথাটো কোনে কৈছে আৰু ইয়াৰ মিনিংটো কি? এই কথাৰ অৰ্থটো আমাৰ কাৰণে কি বুজায়? দিলীপ সাykya ডাঙৰীয়া এই মাত্ৰ এদিন দুইদিন আগত কোকৰাঝাৰত গ্ৰীণ ফিল্ডত আহি পেলাই এই কথাটো কৈছে। এই কথাৰ আধাৰটো হ'ল আমাৰ মাজত থকা আঞ্চলিক দল হিচাপে BPF UPPL এই দুইটা আঞ্চলিক দলক অপমান কৰা আৰু ইয়াৰ লগত জড়িত থকা সকলো ব্যক্তি সকলো ৰাইজ नेता कर्मी সকলক अपमान करा। हमारे ऊपर हमारे स्टेटस के ऊपर BJP राजनीतिक आक्रमण पे आक्रमण कर रहा है। क्या हम चुप बैठेंगे और इसको चुपचाप हम देखेंगे सहेंगे? इसके लिए कोई भी खुश विरोध नहीं करेंगे। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आंनि सोंथि बेखौ लानानै दिनैनि भिडिअनि गेजेरजों बिथं बाहाबै सावरायनो थांगासिनो दं। जुदि BJPनि गेजेरजों उन्नति जादोंब्ला बै हाग्रामा ब्रिज, बै CIT, बै इन्जिनियार बेखौ BJPआसो बानायदोंमोन नामा? आरो दिनै शान्तिया बिथांमोननि गेजेरजोंल' जाफुंसारदोंबा प्रमद बर' बिथाङा शान्ति होननानै दामबाय थायो बेखौ मा अपमान होनाय जादों? जोंनि हाग्रामा महिलारि बिथां सारनि मेन्टेनेन्सखौ अपमान होनाय जादों। बेफोर गासै खोथाखौ लानानै दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। दिनै दिलीप साykya मानगोनां स्टेट प्रेसिडेन्ट अफ BJP बिथाङा बुंबाय क'क्राझाराव फैनानै इलेक्सन फोसावदिं मेलाव BTC ओनसोलाव रायजो राजाफोरनि उन्नति आरो बिकासआ आरो शान्तिया BJPनि आखायाव। BJPनि गेजेरजोंल' गुबुन दलनि गेजेरजों नङा। जौगानाय रैखाथि आरो शान्तिया BTCआव जाफुंसारगोन। दा थारैनो बिथां बुंनाया जोंनि गेजेराव गोनो गोथो लाबोना लाबोआखै। नाथाय जायफोरनि मन'भाबा स्ट्रं, गोसोआ गोरा आरो जायफोरा रिजनेल पलिटिकेल पार्टियाव नांथाबनानै दं, एसे एनैब्लाबो मोननाय मोनै जौगानाय हायगानायजों खोथा गैया। आं बे खोथाखौ बुंनो थाङाखै। जायफोर बिथांमोना रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरजों नांथाबनानै एसे एनै खामानि मावनानै दं, बेफोर गासैबो सुबुंफ्रा गोनो गोथो जानांगौ खोथा गैया बे दिलीप साykya बिथांनि खोथाजों। जुदि बिथांमोना BTCआव थारैनो जौगानाय शान्ति आरो बिकासखौ बिथांमोननि गेजेरजोंल' जुदि जाथावनाब्ला पसिबोलबा अनलि थ्रु BJP होमब्ला 17 बोसोर समावहाय हाग्रामा महिलारि बिथां सारनि नेतृत्वआव मानो इसिबां डेभेलप लामा दालां ब्रिज इन्स्टिटिउसन गेस्ट हाउस बेफोर मारै जाखो? बेखौथ' BJPआ खालामाखै। बे समाव BJPआ हाबनोनो मोनखाबावामोन। दा बेखौ BJPनि गेजेरजोंल' सम्भब जायो होनोब्ला बेखौ सोर बानायखो? नोंथांमोन रायजो राजायानो उइटनेस दं। खब गले जुदि BTC অঞ্চলত বিকাশ উন্নয়ন আৰু শান্তি অকল BJPৰ দ্বাৰাই সম্ভৱ যদি হয়, তেতিয়াহ'লে সেই আমাৰ অঞ্চলত থকা ইঞ্জিনিয়াৰ কলেজ, CIT কলেজ, বিভিন্ন ইনষ্টিটিউশ্যন, ৰাস্তা ঘাট, দলং, ব্ৰিজ, গেষ্ট হাউচ, সেই গোটাই ডেভেলপমেণ্টেল ৱৰ্কছবিলাক কোনে কৰিছে? এইটো এনে হোৱা নাই, কোনোবা কৰিছে। ইয়াত আকো আৰু ক'ব লগা কথা নাই। এইটো সকলো ব্যক্তিয়ে জানে আৰু উইটনেছ আছে ৰাইজসকলে। आरो दिनैनि गेजेराव शान्ति होननानै प्रमद बर' बिथाङा मिडियानि गेजेरजों दामबाय थायो, मेल मिथिङाव दामबाय थायो। नाथाय बेखौ दिनै BJP दोलोआ नेग्लेक्ट खालामदों। बिथांनि सायाव काउन्टार एटेक होदों। बिथांनि बुंनायनि मुल्यआ बहा थांखो? प्रमद बर' सार, नोंथांनि बुंनायनि मुल्यआ BJPआसो शान्तिखौ लाबोदोंबा आरो बिब्दि बुंनायनि गेजेरजों BJPआ हाग्रामा महिलारि बिथां सारनि सिस्टेमखौ अपमान खालामनाय जादों। थारैनो मिन्थिगौ BJP दोलोआ 7टा
पावारखौ लानो लुबैदों, कब्जाखौ खालामनो लुबैदों BTC आव, गासैखौबो गावसिनि सिङाव लांनो लुबैदों आरो बेखौ माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो बिथांमोना प्लेन पलिसि खालामनानै प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समावहाय बे पलिसिखौ लागु खालामफैदों। बिथांमोना BTC खौ सानफा एफा स्क्रेप खालामलांनो नाजागासिनो दं, गावसिनि कन्ट्रलाव दोननो नाजागासिनो दङ। जायनि जाहोनाव माखासे ट्राइबेलफोरनि मोनथायखौ बिथांमोना खोमानानै होदों, बर'फोरखौ माखासे सुबिदाफोराव जानगार दोनदों आरो बर'फोरनि सायाव अयथासार खालामदों। बिथांमोन थासेयावबो दिनै रैखाथि, सान्थि आरो उन्नयननि खोथा रायज्लायग्रा BJP दोलोनि मेगनावनो मोखाङावनो खाथियावनो दिनै फेक एनकाउन्टार जादों, बर' आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों आरो बिथांमोननि मेगनावनो दिनै बड'फानि सिमांखौ बिथांमोना हेव खालामनायखौ नुनो मोनदों। राजनितिक खालामनायनि सिमा थायो, बाराद्रायबा रायजो राजाया सहायनाय नङा। राजनीतिक কৰাर এটা সীমা থাকে, যদি ইয়াত অধিক হলে ৰাইজসকলে সহ্য কৰিব নোৱাৰিব। ইয়াত এগেইনষ্টত কিছু নহয় কিছু স্টেপ পদক্ষেপ रायजসকলে ল'ব। मा सानो रायजो राजाफोर जरुर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।